आदाया जोंना देन्जार्स लादों नै उनै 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 बिशु हो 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 उनै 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 अरला ओइ बारबाय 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 ओइ बोराय नुथारबाय माथो बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव खावब्ला फैलायबाय माखासे गोबां खामानिनि थाखाय नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरो बेबायदिनो आसा खालामबाय दिनैनिफ्राय नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ लाबोनो हासिगोन होननानै बयनिसिमबो दा आं दं जाहैबाय जों गामियावनो दिनैहाय जाय जोंनि गामिनिनो बिदा फंबाय एबा आदामोन आदैमोन बिथांमोना दिनैहाय भलिबल मेच गेलेगासिनो दङ दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङावहाय एसे देखायनो सानदों मानसिफ्रा एसे माबानि गोजा माबायदि गेलेयो खुनु जिबनावहाय गेलेफेराखै इन्टारेस्टआनो जुद गैयि जागोन बिसिनि भलिबल गेलेनाया दा बेखायनो नोंथांमोनाहाय देखायनो थांगासिनो दङ चलो नैबे बिथाङा सानग्रा नै पइन्ट सानग्रा जोंना ओरैहाय आदामोना होखावगासिनो भलिबल गेलेनाया दे लागाव आउट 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 जाबाय दे बै डेन्जार शट होखायो नैबे जोंना आदाया नै डेन्जार शट होखायो बलानो गिब्रुनायखायो दे दे होखाव ओरैनो सेंग्रा दे सेंग्रा गोजा ओरैनिया नोंसोर देरहाबाय दा आदा देरहाबाय दे दे औ गामसा गानो दे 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 बुरु दे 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 औ दे हो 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 ओइ लागाव ओइ लागाव ओइ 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 ए ओइ दाउ गावहै नामा ओइ पइन्ट पइन्ट माथो रिसिप्टखौनो खालामनो हाया ओइ सार्भिसिं लाखायो आसला इन्जर लागाव उदै उदै लाद' उदै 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 आदा लाद' न' दे दे लाद' दे नै फाग्ला हादों न' मा एन्जर जोंना बिसिबा एन्जर हमखांनाय बायदिसो होखायो गोदोनि एन्जर हमखांनायखौ बावाखैलैयो ओइ लादो दे लादो बारहोदो न' सेंग्राफोरना आथारो ओमफ्राय ओरै बोरायफोरना नै लागावखायो जोंना आदाया होखायो जोंना बुनाया दे आउट आउट उनिसल ओरैहाय बोराय दे दे ओइ लादो ओइ हो होदो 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 ओइ गोग्लैयो मानो बोरायफोरजों हा नोंसोरलाय बोराय साफोरजोंनो हिनजाव गोनांफोर नै लादो खिफि हो आयै राइट गोलैबाय बेसेबां जाखो बेसेबां पइन्टआ दे दे आदाया जोंना डेन्जार्स लादों नै देरायखौ दोनदो ओमफ्राय गेलेदो दे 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 उदै आदा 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 न' सिंनि जोबो दे दे राइट बोराया मोनबाय बोराया 21 21 अल जोंना ओरै बोराय सानैया बांगाल दङ आमगुरिनि हनै दारिफ्रा दे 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 सार्भिस हो सार्भिस बारहोनो नाङा रा उनै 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 बिशु हो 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 उनै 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 अरला ओइ बारबाय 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 ओइ ओइ होना हो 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 मा होनो आयं औ आयं वाइट बारहोदो बारहोदो
เต้นตะเนี่ยจิโร่เนอะมาเถอะเบอร์อะไรพูดได้หายอ่ะเบอร์อะไรพูดได้หายอ่ะอังบากให้พักที่กี่พันเนอะเฮ้ปาร์เดอร์ออกละโนคำลองlast เอ้ย last ball mujang bere Chengra Phadi mujang la Chengra Phadi oke no parda berai jeung jinba Chengra Prama bre jakho हायासै देरहाबाय औ ट्रेनार दं जोंना बयलार किकसो होबावबाय दे बारेन दे सालो बारहोदो किरन बारहोदोल' बा बैसो जाया मुंजाय हिनजाव लायो साला खिगान गैया सौख्लाय हरनांगौ जोंना ओरैहाय सानग्रा नैबे बेसेबां जाखो बाहागि 2-1 ने लोद बाहेरायावसो फैबाय 2 नोगोद एन्जर हमखांमोन हबाया नैबे बरिया लाय ए दे हो माबोरै जाखो सेंग्राफ्रालाय कम्पिटिसन बारला जायालै दांबाय बिसबा bisa नै सार्भिस नाय दे no आयंआबो भिडिअ खालामदोंनो जोंना आयंआ मा ओंख्रि मोनदों आयं जोगोनारसो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसै गोबां इन्जय खालामबाय गामिनि भलिबल गेलेनाया माबायदिमोन नानि आयं मोजां दे बाय होनहरदो दे आयं